खारनाय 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 आरो खारनायल'। बे खारनाया माराथन खारनायनि नङा, बे खारनाया गुबुनसो। थारैनो मा जामारदों बर' समाजाव? गथ' गथाय थासेयावबो हौवा हिनजावफोरनि खालि गुबुनजों खारनायल'। दिनैबो गावनि नखर संसार नागारनानै गुबुन जायगायाव खारदों रनेन नार्जारी मुंनि सासे हौवाया। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि हालामनि 2 नं जामुगुरि गामिनि बिफा लहित नार्जारीनि फिसाज्ला मुङा रनेन नार्जारी। रनेन नार्जारीया दायो गुबुन हिनजाव लानानै जायखारना दं। नखरा फोरमायनाय बादिब्ला रनेन नार्जारीया 2 हिनजाव आरो 3 गथ'फोरबो दंखायो। मिथिनाय बादिब्ला बिसोर खारनाय हौवा हिनजाव 2बो मोनसे गामिनिनो। फारसेथिं लांखारजानाय हिनजावखौ कामाख्या नार्जारीनि बिसि आलनि नार्जारी होननानै मिथिनाय जादों। नाथाय कामाख्या नार्जारीनो गावनि हिनजावखौ जेरैखिजाया नांफिनगौ, मानोना बिहाबो 3 गथ'फोर दंखायो। बेनिखायनो बिसोर 2खौ सोरबाफोर नुसनबायोब्ला नैबे मबाइल नम्बर 6001958621 आव थोंजोङै खौरां हरनो थाखाय रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरदों नखरा। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिनजावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिनजाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।